गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आसा खालामबाय। दा गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोननैसो भिडिअ लानानै आङो मोनसे फिसा भिडिअ बानायदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। इलेक्शनाथ' खाथिनिफ्राय खाथि सफैबाय। फैगौ 7 तारिखआवनो 1 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव भटआ जानो थांगासिनो दं। आसा खालामो बै दिनखालि बयबो गोसो गोथारै आरो गाव गावनि बिजाथिखौ मोजाङै सायख'नानै आरो इयुनाव मोजाङै जाय दैदेनगिरिया दैदेनलांनो हागोन बेखौ बासिनानै गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होगोन होननानै गिबियावनो बयनिसिमबो आसा खालामबाय। दा बाथ्राया जाहैबाय कास्टम बसुमतारी जाय बिथाङानाखि दुलाराय बर' फरायसा आफादखौ नागारनानै BPF हान्जाखौ मोजां मोननानै BPF हान्जायाव जइन जाफैदों। दा बे हिसाबै कास्टम बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबांथार दैदेनगिरिफोरनि सिं सानि गोबां बाथ्राफोरखौ मिन्थिगौ। दा बे हिसाबै बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायदों जे प्रमद बर' बिथां आरो बेजों लोगोसे दिपेन बर' बिथांमोनखौ लानानै बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों जाय बाथ्राफोरखौ खोनायोब्ला माने नोंथांमोनहा सिंनि माखासे बाथ्राफोरखौ हमनो हागोन। दा बिनि गेजेरावनो बिथाङा बुंदों जे प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोनबायदि थगायसुला एबा बर' हारिखौ थगायग्रा रावबो गैया। दा बे खोथाखौ कास्टम बसुमतारी बिथाङा बुंदों आरो UPPL हान्जायादि रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं नंखाय अरुणोदय फर्म होनानै बा नंखाय खोथा बुंनानै बेफोरनि सायावबो बिथाङा गोबां खोथा बुंदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। आरो बेजों लोगोसेयैनो खाम्फा बरगयारी बिथाङा माखासे गोख्रों बाथ्रा बुंदों जे बिआर फेरेंगा बिथांनि सायाव। अब्ला भिडिअखौ नायलांदिनि। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबा मोनसे मोन्दांथि मोनोब्ला कमेन्ट लिरनानै हरगोन। मानोना नोंथांमोननि कमेन्टनि सायावनो आङो बिथा खालामनानै भिडिअखौ बानायनाय जायो। बिदिबा नायदिनि भिडिअआ माबायदि। बे हाखौ बे BTC-खौ जों दादों, फेरेंगा दायाखै। नंगौना नङा? बे BTC-आव जेसेबां डेभेलपमेन्ट जादों जों बानायदों। बे BTC-आव थानाय गासिबो जाथि गस्थिनि मानसिफ्रा जोंनि सायाव बिश्वास दङ। BPF दोलोखौ जों दादों। बे BPF दोलोनि दारैनो बयनिबो दुखखौ जोङो सुस्रांनो सेस्था खालामदोंमोन आरो बेखौ बयबो रायजो राजा मिथिगौ। बे दोलोखौ नागारनानै खाम्फा बरगयारिया गुबुन दोलोआव थाङा। आरो जुदि बिथांमोनहा आंखौ दस्रा दोलोआव बारस्लायग्रा होननानै सानोब्ला आङो गिदिर पलिटिक्स बिग पलिटिक्स आं खालामनो हागौ। मोजाङै UPPLৰ নেতা হওক কৰ্মী হওক তেখেতসকলে দলে বলে BPF দললৈ যোগদান কৰি আছে। সেইটোতো সঁচা কথা। য'তে নাযাওঁ সেইটো হৈ আছে। কাৰণ বহুতজনে UPPLক ভাল প্ৰাৰ্থী ভাল দল বুলি ভাবি পেলাই যোৱা ইলেকশ্যনত তেখেতসকলৰ লগত যোগদান কৰিছিল। কিন্তু 4 বছৰ হ'ল। সেই 4 বছৰত কোনো UPPLৰ যোৱা মানুহবিলাকে কোনো সুবিধা পোৱা নাই। তেখেতসকলক কোনো কেয়াৰে লোৱা নাই। একদম নেগলেক্ট কৰি থৈছে। এক পইচাৰ কাম দিয়া নাই। কোনো ধৰণৰ জীৱিকাৰ ব্যৱস্থা কৰি দিয়া নাই। ইয়াৰ কাৰণে মানুহবিলাকে বেয়া পাই পেলাই ঘূৰি আহি এতিয়া আকৌ BPF দলত যোগদান কৰিছে। মই তেখেতসকলক সকলোকে মই স্বাগতম জনাইছোঁ। আমি আগত যেনেকৈ একেলগে থাকি পেলাই কাম কৰিছিলোঁ ঠিক তেনেকৈ কাম কৰিবৰ কাৰণে আমি এতিয়া আকৌ শুরু কৰিছোঁ। आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना बुंदों जों जेरैखि जाया BTC बासायनो नांगोन। प्रमद बर'आ सासे बिराद थगायसुला आरो प्रमद बर'आ जि खोथा बुंदों मोनसेबो मावाखै होननानै जोंनि आबौमोन, जोंनि आइमोन, जोंनि बिमा माहारि आइजो बिथांमोनहा बुंदों। बिथांमोना बुंदों गावसोरनो 75,000 होगोन होननानै बिथांमोनखौ थगायबाय। अरुणोदय स्किम दा बिथांमोनहा हराव UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनहा नकलि अरुणोदय फर्म रानगासिनो दङ। दा दिनै जोंनि बिमा माहारि बिथांमोना मिन्थिजोबखाबाय जे UPPL माने थगायग्रा, UPPL माने जाख्लग्रा। UPPLआ बिथांमोनहा बर' रायजो राजाखौ थगायदों जे बड'लेण्डनि आन्दोलन खालामफ्लानानै प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौबो थगायदों। जि सानसिम बड'लेण्ड मोना गावखौनो दिन MLA मन्थ्रि जाया होननाय मानसिया दिनै बड'लेण्ड मोना मालासिनो MLA मन्थ्रि जाहैबाय। आरो बिथाङा BTR रेकर्ड खालामनानै BTC-खौ सुइजारलेण्ड खालामसिगोन होनबाय। नाथाय थांनाय जानुवारिनि 3 तारिखआवनो भारतनि हम मिनिस्टार अमित शाहनि सेक्रेटारि बिथांमोना बुंहरबाय
बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफाखौ मावफुंला एबेन गामि दानख'नाय बेल' जासिगोन होनदों दा बिथांमोना बिनि एनआईटीखौ लुला बिनि रेल फेक्टरिखौ लुला बिनि स्पर्ट्स इउनिभार्सिटी लुला सेंट्रेल इउनिभार्सिटी लुला कुनु मेडिकल कलेज जाला एनआईटी इंजिनियारिंग कलेज जाला उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कालचारेल काम एक्सेलेन्स सेन्टार थुलुंगाफोराव लुनांगौ बेखौबो लुला दा दिनै जों सोंनो लुबैयो जे इउपिपिएलनो मानो एमपि नांगौ जे बिटिआर एकर्डखौनो अकल गामि दानख'नायखौल' जुदि मावसिगोनबा माने इउपिपिएलनि एमपिया थाङोब्ला पार्लियामेन्टआव बिटिसिनि गामिखौल' दानख'गोन दा बिथांमोना हयथ' रेल लामाखौ सिमा होगोन होनदों ट्रेन मा होनो हाइवेखौ सिमा होगोन होनदों जुदि खोलाहा गामि दानगोन होनगासिनो दङ दा बिथांमोना जुदि गामि दानोब्ला खोलाहा रेल लामाया सिमा जायोब्ला गोबां क'क्राझार टाउनानो खावसे थांगोन राजा लामाया सिमा जायोब्ला गोबां जोंनि बिखा गेजेरजों राजा लामा थांदों बे जोंनि खावसे बिखायानो थांगोन खावसे बड'लेण्डआ थांगोन ओंखायनो दा इउपिपिएल माने थगायनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाखौ थगायदों भेन्सार स्कुलनि मास्टारफोरखौ सरकारि खालामगोन होनबाय दिनै भेन्सार स्कुलाबो खालामला ओंखायनो प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बेसोरजों समान रावबो थगायसुला गैया एग्जाम्पला आंनो भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामगोन होननानै लिस्ट लाहोबाय नाथाय प्रमद बर'आ आसाम सरकारजों कुनु दिन भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामगोन होननानै रायलायाखै बिथाङा गावनि स्वार्थ गावनि प्रब्लेमखौल' लानानै आसामनि चिफ मिनिस्टारजों रायलायो ओंखायनो दिनै भेन्सार स्कुलनि दुखु दाहाखौ बुजिला टेट पासनि मास्टारफोरखौ बुजिला ओंखायनो जों बिपिएफ दोलोनिफ्राय साफ्रोमबो टेट पास साफ्रोमबो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि साफ्रोमबो सेंग्रा सिख्ला जाय साख्रि मोनाखै साफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि जोंनि बिमा माहारि आरो साफ्रोमबो अरुण'दय जाय मोनथावथाव दङ बे साफ्रोम बिथांमोनखौ जों खोथा होयो बिपिएफ दोलोआ सरकार फैनायनि उनाव साफ्रोमबो जास्टिस मोनगोन आरो देग्लाय देश बासायनायनि नामाव साफ्रोमबो इउपिपिएल आरो साफ्रोमबो माने एबसुनि मावथि बिथांमोनाबो जाहाथे नांगोलाव भट होयो मानोना बोरैबा जुदि एबसुनि बिजाथि जयन्त बसुमतारिया देरहालाङोब्ला जयन्त बसुमतारिया ना हिन्दी रोंगौ ना इंराजि रोंगौ एबसुनिबो मान सन्मान थानाय नङा इउपिपिएलनिबो मान सन्मान थानाय नङा जोंनि बिटिसिनिबो मान सन्मान थानाय नङा ओंखायनो जों सासे गोरों गोरा मानगोनां खाम्फा बरगयारिनो जों भट होनांगोन आरो जोंनि रायजो राजाया साखाफारा जाखाबाय 7 थारिखआव जों रंजा बाजा नांगोलनि सावगारियाव भट होनानै क'क्राझार लकसभा समस्तियाव बिपिएफखौ देरहाहोनो थाखाय जोंनि रायजो राजाया सानजि खाफाबाय बे गासैबो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा बाथ्राया बेनो जे इलेक्सना सौफैनाय लोगो लोगोनो रायजो राजायानो जा दैदेनगिरिफोरानो जा गोबां हुलुस थुलुसखौ जों नुनो मोनो नाथाय बिनि गेजेराव जोङो गोसोखौ बायग्लिनो नाङा गोसोखौ नार्भास जों खालामनो नाङा जोङो सायख'थारनांगोन सोरबा सासेखौ मानोना दैदेनगिरिफोरनि सायावसो जोङो सोनारनानै जोंनि मोनफुंनांगौ बा जोंनि मावफुंनांगौ खामानिफोरखौ जोङो मावफुंनो हायो दा बे हिसाबै जोङो माने एमपिआनो जा एमएलएआनो जा बा एमसिएलएआनो जा बा जिखुनुआनो जा माने जोङो सोरबा सासेखौ सायख'थारनांगोन दा बे हिसाबै गासैबो रायजो राजाफोरनिसिम आरो फिन खेबसेबाव आं खावलायहरनो लुबैदों जे थार दैदेनगिरि आरो जाय बिथाङा माने मोजाङै दैदेनलांनो हागोन बेबायदि बिजाथिखौ सायख'नानै नोंथांनि बेसेन गोसा भटखौ होदो आरो भटनि मुङाव जाहाथे रावबो सुबुङा रांखावरिजों बायजाया एबा रांखावरिजों सोलायनानै गावनि भटखौ होआ बेखौनो आङो रायजो राजा गासैनिसिमबो मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसेनो आङो दिनैनि भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखिसै आसा खालामो नोंथांमोन बयबो गावनि गोसोनि सायख'नाय मोजां बिजाथिनो भट होनानै देरहाहोगोन आरो इयुनाव जोङो हारि हिसाबै बा जोंनि बिटिसि हिसाबै जोङो मोजाङै मोजां सोलिनो हानाय जाहैगोन बेखौ मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनबाय थेंक इउ गोजोन्थों उननि भिडिअ लोगो मोनबावगोन